हाय लोगोफोर, गुड मर्निं, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय। स' नोंथांमोना इन्टारेस्टेड ब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। आरो ओमफ्राय नै दायो जोङो दोङो इसिं न'आव। इसिं न'निफ्रायनो स्टार्ट खालामबाय आं ब्लगखौ। ओमफ्राय आं दायो बिथिं संनो नागिरदों, लारु बानायनो नागिरदों आं लारु। चलो, नै बेयाव मेथाइ गुरुआ थुख्रासे गोलैहैदोंमोन, ओमफ्राय गोसोमसो जाना थाबाय। आं दायो फार्स्ट सिबिंखौ एवग्रोना लागोन लोगोफोर, बेनि उनावसो मेथाइ गुरुखौ होगोन। एरबाय थानानै होनोसै, नङाबा खामथाबगोन। ना बेदरजों गोथाव। थालु जावदो नै। मा था मा आलु नोंखौ बाबा? हाथिमुरा। ini दंफाङा नैला फैबाय बे बिलाइआ हाथिमुरा था। नै लोगोफोर, आङो मेथाइ गुरुखौबो फिसा फिसायै हाना लाबाय आरोना, ओमफ्राय बेखौ दायो फुदुंगोन दैदो। लोगोफोर, साउन्डखौ खोनादों ना? बेबायदि बेरबाय आरोना, दायो मोनबाय इयो, जाबाय, बेरखांबाय नालाय, बेरबायबो मोदोमबायबो, जाबाय आरोना इयो। ओमफ्राय दायो बेखौ थिखांनानै दोनसै आङो। गोथाव मोना गयखौ जा गोदो सोना लाखादों। नैथिं ओंखाम जाखांबाय, गय जादो। नै लोगोफोर, आं बेयाव बाथिदो बाथिसे दै होनानै मेथाइ गुरुखौ होबाय आरोना, ओमफ्राय दायो बेखौ गलि होजोबनोसै। आं संख्रि एसे होना होगोन बेयाव। आं बेयाव संख्रिखौ बेसेबां होगोन? बेनि उनाव एवफिनना होनोसै। नै माबायदि गोदौदो, लाल साहा बायदि नुदों। नै दैखौ खुरैसे मानि होद्रायबायना आङो, खुरैसे होआबाबो जागौमोन आं। आरो माबाखौ बुरजा नुबाय मेथाइ गुरुखौ। नै लोगोफोर, दायो एसे एसे गथा जाहांबाय आरोना, ओमफ्राय बेखौ दैयाव खुरैयाव दै एसे लानानैसो नायनांगोन। स' बेखायनो दै एसे लाबाय आङो। दायो नायनि, ओमफ्राय बेखौ मिथिगोन आरोना। नै बेयो बेबायदि जब'योबा, बेबायदि गुरै गोलाव जाबोयोबा जायाखै आरोना, एसे गोरा जानांगौ। मा जाबावगोन लोगोफोर? मेथाइ गुरुआ बारा जाबाय, सिबिङा खम जाबाय। दानाबा खा। नै बिदि जाया लोगोफोर, आसोला दांफैबाय, बिदिनो जायो। र' बिदाय मारै नांदो? मोजां नांदो? गोथाव मोनदों। बा गोथाव नांदोंलै। नै दायासो दरनै जाबाय, आरो बानायनो दंबावो, बानायग्रोना लानि। नै लोगोफोर, गुसु जानायखाय सिथावजोब्बाय आरोना लारु जाला। ओमफ्राय बेखौ फुदुंफिननांसिगोन आङो। ओमफ्राय ओरैबायदि जानो गोथाव जादों ना, अ माइ गड, स्रेम स्रेमनो ओरैबायदि जानो गोथाव जादों। नोंसोरबो बानायना जा, बिराद जाखादों। नैबेयाव आं आधा बानायनानै दोनबाय आरो आधा दंबावो, बेखौ दायो फुदुंफिननांसिगोन। नैदियानो खिन्थु जानो जि गोथाव जाखादों ना लोगोफोर, स्रेम स्रेमनो। लोगोफोर, गेसाव होफिनबाय आङो, ओमफ्राय दायो गुरै जाबाय। नै लासै लासै गुरै जागासिनो। मैया सिथाबजोबदोंमोन ना दहायो। फैनायखौ अ नुनानैबो आरो माबा सोंफिनबावो थांनायदोनो। नै जों फिल्डआव सफैबाय, ओमफ्राय बेयाव बल खेला जागासिनो। अ नङा, क्रिकेटसो, क्रिकेट खेला जागासिनो। दहायनिफ्राय नायनो मोननाय मोनबा इन्टारेस्ट नांगौमोन, सोरनिबा खासेनि टिम जानानै देलायना फैसो, देलायसोबाय आं। ओइ नै इसोर खाथामा जोंखौ नेगासिनो, नेयै नेयै बुरैलायलांबाय। जों फट' थिखांनो फैदो। दावाइनि इमान समायना। दावाइनि खिथुथि जि बरियाखा आङो। सानानै नै इमान तां तां। चलो, नै सफैबाय जोंहा बेसरबारियाव। दायो फट' थिखांनोसै, उन्दुलायनाय थिखांगोन। बेनि बेखौ आंसो बागासिनो बा माथुनि आं गोथां दख'ना सिम्पोल बिदनसो लाना फैनो होदों माथुखौ। लाइन लाइन। नखाय लाइन लाइन। इ बेसरखौ जि मोजां मोदोमदों। ओइ, इ बेसरखौ सोरानि होनना सानदो? नोंसानि नामा? जोंहानि मालिक आंसो। नैबे नै मैनालानि। औ, नोंसानि। नोंसा बाबा मा गायदो, नोंसानि नङा, खिन्थु नोंसानि बाबा मा गायदो इखो। नोंबो फोमारोसोथ' आरो गायनाय बेसेनसो मोनदों। ओइ ओइ, नै गायाखैना गायाखै, नैयाव दख्लासे थालांबायना दा फोनानै जानानै। आंखौ लाब्रा, आंखौबो दे। नै लोगोफोर सफैबाय नै, बेसेबा बोसोरनि उनाव लोगो मोनबाय बेखौबो। आरो नैथिं फारसे दोङो। बिसोरनि फन। नै गोरलैनिफ्रायनो लोगोमोन, बेसेबा बोसोरनि उनाव दिनैसो लोगो मोनबाय। नै दिनै सान्दुंआव माबा जादों, नायनो। आदेले। हाइलाइट नांलायलाया जोंनो, माबा मेकाप सेकाप नांलायलाया, नै अरिजिनेल बेनोमोन। हाबा जाबाय बेसेरा, गथ' खासे मोनलायलायबाय, स्कुलावबो फरायलायबाय। 5 बोसोर जाबाय गथ'। बेखौबो खिथादो मालाय, फेसबुक खुलिदो आरो बेखौबो खिथादो, भिडिअ बानायनायफोरखौ। मोनसे खान्थि दे। खिथाला दे, इमान गोलाव जागोन। ओमफ्राय नै इथिं फट' थिखांगासिनो थिगसे, ओमफ्राय जोंबो थिखांसै। ओमफ्राय इखौ आं ओरैनो लाबाखै, केमेरामेन केमेरामेन जागोन ना जाया आंनि? जागोन जाया? जागोन दे। केमेरामेन खालामगोन आंखौ। आरो नै खासे दंबोयो इथिं केमेरामेन खानै खानै। माबा दखन ख्रोब ख्रोब दखन खाथाम थिखांनो जाग्राया खाथाम, केमेरामेनाबो खाथाम। जोंलाय मोनसे भिडिअ नुखायो नै, उन्दुलायना साफायलायनाया लेथ्रा। मा लेद्रा बेलाय, मोजांसो नुदो। थिखांसै जोंबो दायो, दायो थिखांखांनानै होगोन। ओइ खासेया हनै करियान। गासैबो गावबा गाव बेस्थ', बेयाव खानै बेस्थ', बेयाव बिया हारसिं, मिया हिनजावा बेस्थ', बैथिं ओइनै खानै बिब' बिनानावा बेस्थ', ओमफ्राय आं हारसिं बेस्थ'। नै दुब्लि बारियाव, मालायनि दुब्लि बारियाव फट' थिखांनो फैगासिनो। नै लोगोफोर, जोंना दाबो जोबाखै आरोना। ओमफ्राय आं ओइनिफ्राय माल माथाखौ लाना फैनिथिं। आयै आयै, दोखो थिखांखाबाय दिनै, मबाइल माबा मेम'रि फुल जालायलायनाय। नै बिसोर सानैया मोसौ लायनो थांबाय, ओमफ्राय जों दायो फिल्डआव थांनानै नायहैनोसै। चलो। बिसोरो आरो नै फिथा जागासिनो, आं लाबोनाय फिथा लारु। मासि गोसोम दरसान आले। मा लाबोदो? थैनिया खावना लाबोना फैदो। ए सालाब्रा, सिखावग्रा थैनो खावदों। नै नै लाबोदो बासा बुरजा बुरजा। सेसै नै माबानो खिथानाय थांसै जोंहा न'आव न। आंखौ नुखाया। ब्लारसो जाबाय बेसेरा गथ'आ। बुदलाय बुद I am. मोदाय मोदायखायनोथ' ब्लार जादों सालाया, खाथियाव थाबासो। नै थांगासिनो। ओमफ्राय आंनि लिपस्टिकखौ जि थार थार नुखादो, बिउटि प्लास लगायनायखाय सायाव लगायाखै। बिउटि प्लास। लगायाखैलै। ओमफ्राय सायाव नै मादि नुयो, केमेराया ब्राइटनेस बुरजा होदों आङो।